खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माखासे जेंनानि गेजेरजों खस्थ' मोननांनो हागौ, गाज्रि सान। वृष राशि, सोरनिबा महरखौ नुना गोसो थोफ्लांनो हागौ, गोसोखौ उरां फारां मोनगोन। मिथुन राशि, नखरारि जिउआव गोजोन फैगोन, मोजां सम बारहोनो हागोन। कर्कट राशि, देहायारि थासारिया गोग्लैसोनो हागौ, देहाखौ खस्थ' मोनगोन। सिंह राशि, खैफोद गोनां थासारिजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्राङै थानांगोन। कन्या राशि, खामानि बिथिङाव साहसनि गोनांथि जागोन, गुबुननि मदद मोनगोन। तुला राशि, माखौबा लानानै दुखुनि साया साग्लोबनो हागौ, गोसोखौ धैर्य लानांगोन। वृश्चिक राशि, समाजारि बिथिङाव जौगानाय फैगोन, मान मोनगोन। धनु राशि, जिउआरि राहायाव जेंना नुजानो हागौ, जिंगासिनांनो हागौ। मकर राशि, फालांगियारि बिथिङाव जौगानाय फैगोन, रां थिसननो मोजां सान। कुम्भ राशि, खस्थ' खालामोब्ला धोन मोननो हागौ, राङारि बिथिङाव मोजां सान। आरो मीन राशि, गावारि जेंना नुजानो हागौ, रांखावरिनि बिथिङाव गाज्रि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।